फैदो लाहरबाय फैदो जाहाथे दा हटेल जागोन हटेल जागोन बे जोंनि ओंखाम खालायखौ बेनो होजोब दा थोरसि सुनांगौ बे थोरसि सुनांगौ जायो जानांगौ थोरसि दङ नालाय ओइ गोदोनि बेदर दंखायोना गोदो जादो नोंना बाथाय बिदिनोसै ओइ बाहायफोर थोरसिया गावबागाव सुलै आं हले जेबो मोनथियालै एसे मा खिनो खालामनायलै गोथां खालि खिनो खालि खिनो खानाय जाखोना खिनो खानाय लिभार जाबाय जादों नोंलाय दिया दियानि hei thôi là đi hei थोरसिखौ मा गावो जाजोबरा गावबो जानाय गावबो सुनांगौलै जाय उन जादों सुनांगौलै मिथिबाय थावजेन भाई जा खामानि दं सुबाय थानो आं खिनो ओंखारनांथारला जाम्बा आं खिनो ओंखारनांथारला आं खिगोन र' औलै आं नोंसोर रुवाथि सुग्रा सुलायबाय हा सोरब्रा बै बालागावनि नेपाल गायलुङा आगैया सुनानै थांबायलै हा हैद नायफैदो सोर सुदों जाम्बा आदुआ हैद सैमासो माथो जाबा जाबा सुवाब्रा हैद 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 hey लाहरबाय थाब खिलै जा खामानि दं hey माबायाव hey थाब फै cheers नोंथां आं सिख्रिखौ बै गय दखानाव लोगो आच्छा दानि आंहासो मानोबा बिखौ गोसोखाङै खाङैनो नैबे जौखौ बांद्राय लोंग्रासो जासिनो नामा नोंथाङा बेखौ मा सिन्था खालामदों बेनि थाखाय आं दङ ना बेसोरखौ आं उन्दैनिफ्रायनो टिउसन फोरोंबोखानाय बिसोरनि न'खरनि हाबाखौ आं गासिबो मिथिजोबगौ नोंथाङा बेखौ मा सिन्था खालामदों नोंथां बेखौनो सानै सानै जौखौ बांद्राय लोंब्रेनानै मेलेमखौ बारा थिग मोनासै आं एसे उन्दुनोसै नाथाय बेसो बाथ्राया सिख्रि बिमा लादुमिया जे माराथक जिनिसफ्रा दाउ बिमायानो हास्लाबवा दे नोंथां उन्दुदि दे एसे उन्दुदि दे आदाया बेयाव मा खालामफैदों बेनाव आं बै सेरमांगा दैसायाव बल्डार बोनायनि खामानि मोनदोंमोनथ' बाय दाबाय नोंलाय बहा थाङामोन बैहाय गामियाव थांदोंमोन बिदिब्ला नोङो आंजों थांफानो हासिगोन फैदो नांलामोन आं बैनिफ्राय रिक्साजों थांसिगोन मानो फैसा गारबावनो फैदो गाखोदो अरजाला It's my pleasure.
बाखिबो दंखायो थौ थांसै लोंसि लोंनानै नोंसोरो बाखिसो गालांबावबाय फाग्लाफ्रा
당신라 그저 꿈을 하오라는 सफैबाय हाब माथो सिखौ बुरजा बोरो गारियालाय नै बहायनो दोनदां नै बुन्दु नैखौ लाखिदोलाय नांगोल थांसां रब्रा सानदों नोंसै नांथारला थांसां थोद होनबा नोंनि गोसोलै थांसां थांसैबालै थावसिन भाइ बहा थांना फैग्रोनलाय बे गेरेजाव गारि दोननानै फैदोंलां मालाय लांबायला मालाय गस्ला मालायनि गारि लायलाय लाइन मारिनो धोर्ज हमलै थावसिन भाइ धोर्ज हम लाइनाथ' क्लियार खासैना बोरैबा जुदि बुरिफोर लादुमिखौ बुरखायनो हायोब्ला मामला फिटिं ओइ लाहर भाइ सिगारेट गंसे बायदोब्रा गैलालै सुजोबथारबाय जा गरसे लांदोंमोन बेबो साफा साला सिफियाव सिगारेट बायनो फैसा गरसेबो गैला आरो बुंदों मामला फिटिं आंनि जा टिकेट दाननानै थाखा मोनदों बेबो दै बोहैनाय बायदि साफा रिलेक्स यार रिलेक्स गासिबो जाजोबगोन बोरैबा जुदि बुरिफोर लादुमिनि फिसाजोजों आंनि हाबाया जायोब्ला मा कसम गोजा थायथारगोनलां गसङै बिदि सिमां नुबाय थानो ना एसे आवगायोब्रा मा रुमाव थांला थौ रुमाव सल' यार मैनेजर काउंटर में ओके आगे जाइए हाँ तेरा हेलो हाँ सर बोले हाँ मैनेजर कहाँ गया कोई नहीं साले ओ नहीं ओ ये भी नहीं हेलो ओह नहीं अच्छा ये ओ ओ ओ फैबायलाय सौबाय या आच्छा फंबायफोर दाख्लैथ' नोंसोर बारा आघात मोनाखिसै लरग'फोर बियार लांसां गुड बाय फंबायफोर आनांजों एभरिबडी गुड